Hai लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड एडिशनाव बयखौबो बराय हरबाय लोगोफोर नै धेकियाजुलि बाटासिपुराव दुर्गा पुजा सिलिखौ नायदो नै जाजोबहांबायानो नै स्क्रिनफोरखौल' सोंनांसिगौ औवाफोर गायनायफ्रा जाजोबखाबाय ओरैजा दखान गोजा आरो बेफोर खुन्था दोलाबायनायफ्रा बेफोरो फान दखानफोर जालाबायगोन ओमफ्राय नैबे अपेन स्टेज आरोना ओमफ्राय बे अपेन स्टेजाव माने एसे पस्टारखौ होना दोनदों नै फिल्मा मोनथाम दंफैयो माथो पस्टारा नैबे रैखाथि जाहैबाय फार्स्टनिया ओमफ्राय नैबे बर'नि थै लागाव डेन्जार हिटखा जाखागोन बायदि मोनदां ओमफ्राय नै थैसाम 2 फिल्मफ्रालाय मोजां गोजा मोनथामबो बे अपेन स्टेजाव गोसोबायदि मोसानो हागोन आरो जइन लादो मोसादो लोगोफोर ओमफ्राय नै सिनेमा हला ओइखैजा लुगासिनो दं ओरैजा दखान गोजा ओमफ्राय ओरैजा अभार ब्रिजनिफ्राय साफाय हरबावगोन र' अभार ब्रिजआव गाखोन नै खिन्थाहरनि गय जानायखाय सालाया बारा गिदाखै लोगोफोर अपेन स्टेजाव मेहेर औवारिया इउटुबारा मोसाबावोसो जोंना बिदियाव नायदो लोगोफोर नै सिनेमा हलखौ खाथियाव देखायबावबाय आं आराम टिकेट दानदो आराम नायफैदो बरियानो अखा बोथोर आरोना लोगोफोर अखा बोथोरबाबो अखा सेरनाय बायदि खाखायाखै बिथांमोना बिराद बरिया सियार होजोबखागोन बरिया इन्जय दुर्गा पुजायाव आरो लोगोफोर नोंथांमोना हग्राजुलि मासबाद रौता आरो ओरै उदालगुरि नोंथांमोना गासिबो फैनो हागोन बेयाव आराम फैदो धेकियाजुलियाव ओंखारदो ओमफ्राय धेकियाजुलिनिफ्राय फुंजिङावनो साननै दुर्गा पुजा थिलिया नोंथांमोना मिथिखायो आरो ओरै जोंहा ओरै सानजानिफ्राय ओरै बेलसि आरो राङापारा मिसामारि ओरै मा जायगा दंबावो जिखुनु जाया फैजोबदो आरो ना लोगोफोर नोंथांमोनाबो दा नै अभार ब्रिजआव थांनानै एसे साफाय हरबावनो र' फैलाय लोगोफोर नाहरदो नै दुर्गा पुजा थिलिखौ बा हरावबा बिराद बरिया नुगोनलै आरो बै अपेन स्टेजाव मोसाबावगोनसो अभार ब्रिजनिफ्रायनो नाहरनो हाबावगोनसो अभार ब्रिजआथ' डेन्जार मानसि जाजोबखायो जोमनो आरो ओइ गोजौआव थांनानै साफाय हैबावनांगौ र' लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना दुर्गा पुजायाव ज' फैलायदो नङा होनबा लोगोफोर दुर्गा पुजायाव सोरबाफोर लोगो मोनोबा आंखौ एसे माथो होदो आरो ना लोगोफोर बिदिबा भिडिअआ नेक्स्ट लोगो मोनसिगोन बाय दुर्गा पुजायाव बरिया भिडिअ खालामनो नाजागोन आरो ना